गुड निउस लोगोफोर दा जोबोद मोजां खबर दा दिनैनि दिनाव माने बेसेन नाङालासिन देहा फाहामथायनि मोनसे हाबाफारि लानाय जादों दिनैनिफ्राय जुरिजेनबाय आरो दा बिनिखायनो बिटिसिनि सिङाव थानाय साफ्रोमबो आइ आफा रायजो राजा बिथांमोना सोरबाफोर बेमाराव गोग्लैसोनानै थानायफोर दंब्ला एबा बेमार आजारजों भुगिनांनानै दंब्ला बे रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव माने बेसेन नाङालासिन माने ट्रिटमेन्ट खालामफैनो हागोन माने गरसेबो थाखा फैसा नाङा माने फ्रि बे जाहैबाय आसाम सरकार आरो बिटिसि सरकार लोगो नांनानै दिनै बे माने बेसेन नाङै देहा फाहामथाय बादानि जेनाखि मावफारि बेखौ लानाय जादों आरो दा मोजां खबर जों बाख्नायनांगोन। दा जोङो सासे मानसिया जुदि बेमार आजार जायोब्ला जोंहा गोबां खरसा गारनांगौ जायो थाइसे थाइनैजों जाया दिनैनि जुगाव बेमारखौ फाहामनो आरो बेमारखौ फाहामनो थांनाय समाव जोङो गोबां मोगा मोगिजों जुजिनांगौ जायो थाखाजों फैसाजों जेनेबा अनेक माने बिथिंनिफ्राय आरो जिहेथु जोंनि गरिब गुन्द्राफ्रा माने थाखा फैसायानो जोबोद प्रब्लेम नालाय बिनिखायनो माने खथबा गला बेमारफोरखौ जोङो डक्टरनाव माने नायहैनो हाया आरो ट्रिटमेन्ट लानो हाया। दा बिनिखायनो खावलायदों साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा बिथांमोना दिनैनि नैबे बेसेन नाङै मावबादा जेनाखि देहा फाहामथाय मावबादा बे मावबादायाव फैनानै माने जेखि बेमार जाया मानो खुला खुलि भाबै माने ट्रिटमेन्ट लानो हागोन आरो बेमारनिफ्राय उदां जानो हागोन आरो मोनसे खोथा लोगोफोर रायजो राजाफोर दा बे बेमार होननाय बुस्थुआ डेन्जार नंखायनो एसे एसे जानायाव फाहामथाय लानांगौ नङाबा एकदम बिराद गाज्रि बुस्थु आरो बे माने लावलाबायनायनि चान्स थायो आरो मोनसे खोथाबाव बेमार होननाय बुस्थुआ खुनु पार्टिजों सोमोन्दो गैया पार्टिखौ सोमोन्दो लानानै जुदि माने बे उमुक पार्टिनिसोलै बे प्रग्रामा बेयाव थांजानाय नङा होननानै बेफोरबायदि सानोबा गाव गावनिनो बुहुद लस दं। नंखायनो दानि जुगाव माने बेमारा खुनु पार्टिजों लोब्बा गैया नंखायनो जोंनि रायजो राजाफ्राबो गाव गावनि देहाखौ माने गोग्गो देहायै लाखिनो थाखाय माने जायफोर बेमार आजाराव गोग्लैसोनानै दं एकदम थाब थाब खारबोनानै फाहामथाय लाफैबानो जाबाय फ्रि थाखा फैसा गरसेबो नाङा बिदि आरो दा जिखुनु लकेसना जाहैबाय नोंथांमोना कारिगाव ओंखारफैबानो माने सोंबानो मिथिगोन आरो कारिगावनि खाथियावनो। दा बिनि सोमोन्दै गुवारै मिथिनानै लानो थाखाय नोंथांमोना नैबे गुसुं भिडिअखौ नायलांबानो जाबाय अब्लानो गुवारै मिथिगोन आरो बिसि गोबाव माने बे ट्रिटमेन्टआ सोलिगोन दा बिनि सोमोन्दै दावराव देख्रेब नार्जारि सार बिथांमोना गुवारै बुंफ्रुदों। दा नोंथांमोना भिडिअखौ एकदम जोबजासे नायलांनानै बुजिनानै लादो आरो बेमारखौ फाहामनो बयबो बे सुजुग सुबिदाखौ लानानै ज' फैबानो जाबाय लोगोफोर। जों दा बेयाव नैबे कारिगावनि माइगं बाथौ स्कुलनि फोथाराव दंफैयो जों दा स्कुल सिङाव दं जायो आंजों लोगोसे जोंहा दंफायो क'क्राझार जइन्ट डाइरेक्टर अफिसनि प्रग्राम मेनेजार बे दंफायो ओमफ्राय बे माइगं बाथौ स्कुलनि फोरोंगिरिफोर डाइरेक्टर दङ प्राइमारि मानसिफोर दङ। दा रायजोफोरनि थाखाय मोनसे मोजां खौराङा जाबाय मोनसे मेगा हेल्थ माने चेकआप सेन्टार बे खालामनाय जादों। दा बे मेगा हेल्थ जेनाखि चेकआप सेन्टार जागोन बे फ्रि ट्रिटमेन्ट जागोन आरो बेयाव दा बे फ्रि ट्रिटमेन्ट जागोन ना स्टेट एसेमब्लि बेखौ डिसिसन लानानै बेखौ हरदों आरो बेखौ हरनाय खारना जाहैबाय रायजोफोर नैबे जों दा बेयाव नैबे कारिगावनि माइगं बाथौ स्कुलनि फोथाराव दंफैयो जों दा स्कुल सिङाव दं जायो आंजों लोगोसे जोंहा दंफायो क'क्राझार जइन्ट डाइरेक्टर अफिसनि प्रग्राम मेनेजार बे दंफायो ओमफ्राय बे माइगं बाथौ स्कुलनि फोरोंगिरिफोर डाइरेक्टर दङ प्राइमारि मानसिफोर दङ। दा रायजोफोरनि थाखाय मोनसे मोजां खौराङा जाबाय गाबोन थारिखआ 24 तारिख अक्ट'बर खालि गाबोन बे जायगायाव मोनसे मेगा हेल्थ माने चेकआप सेन्टार बे खालामनाय जादों। दा बे मेगा हेल्थ जेनाखि चेकआप सेन्टार जागोन बे फ्रि ट्रिटमेन्ट जागोन आरो बेयाव दा बे फ्रि ट्रिटमेन्ट जागोन ना बे
स्टेट एसेम्ब्लि बेखौ डिसिसन लानानै बेखौ हरदों आरो बेखौ हरनायनि खारना जाहैबाय बे जेसेबां माने बे एसेम्ब्लि सेगमेन्ट दं माने क'क्राझार एसेम्ब्लि सेगमेन्टनि आन्दाराव जेसेबां माने गामिफोर गोलैयो बे गामिफोरनि जायफ्रा बेमार जानाय बोराय बुरि बिथांमोनाव फैना नायफैनो हागोन चेकआप खालामनो हागोन ओमफ्राय बिनि गेजेराव बांसिन गुरुत्व दं मा फरायसुलाफोर उन्दैनि माने बैसोनिफ्राय 18 बोसोरसिम फरायसाफोरखौ आरोखि हिन्जावसा हौवासा फरायसाफोरखौ नायनो थाखाय बिसोराव जुदि देहा माबा नोरजिया जादोंब्ला बिसोरो देहायाव जुदि माबा मोनसे हाबनानै थादोंब्ला बिसोरनि माने ट्रिटमेन्टनि थाखाय फ्रि बेबस्था खालामनाय जादों आरो गोबां डक्टर फैगोन माने गासिबो माबायानो फैजोबगोन डिपार्टमेन्टआ फैजोबगोन आरोखि बे माबानो फैगोन निउर'लजिबो बाथ्रा फैगोन ओमफ्राय कार्डिअलजि फैगोन जाय डिपार्टमेन्टआ जोंनाव गैया बे डिपार्टमेन्टआबो फैगोन ओमफ्राय बाखि डिपार्टमेन्टआ जोंनाव दंखाजोबो गासिबो नायनो थाखाय दा बे लकेल जायनाखि जोंना माने मेडिकेल कलेज बेनिफ्राय बे डाक्टारफोर माने फैजोबगोन गासिबो दा गासै 18टा माबा डिपार्टमेन्ट फैगोन दङ 10टा डिपार्टमेन्टनि 18 जन स्पेसियलिस्ट फैगोन 10टा डिपार्टमेन्टनि 18 जन स्पेसियलिस्ट फैगोन दा गथिखे बे मोजां ट्रिटमेन्ट बियो दा जों बेखौ बयबो माने माबानांगौ सहाय होनांगौ आरो बयबो बाहागो लाफैनांगौ आरो बिसोरनि प्रग्राम बादिब्ला इसिबां स्कुलफ्राव गथ'फोर नोरजिया जायफ्रा डिटेक्ट जाखानाय हमजाखानाय मोनखानाय दा बिसोरखौ स्कुलनि टिचारफ्रा बा अंगनबादिनि बा गुबुन माने संस्थाफ्रा बेखौ माने सिनायथि होनानै दंखायो बिसोरखौ बे माबानो जायनाखि केम्प खालामगोन बिथांमोनानो फ्रि सार्भिस खालामगोन लायगोन आरो दोनलांगोन बिसोरखौ नायखांनायनि उनावबो बेबायदि आरोखि दा बेयाव गासैबो माने रोखोमनि ट्रिटमेन्ट जागोन आरो लेबरेटरि एसिस्टेन्ट बेयाव थाफागोन जोंनि थै नायनाय मानाय लगे लगे रिजाल्टखौ बेयाव मोनगोन ओमफ्राय जोंनि खि हासुदै माबा मोनसे उसुबिदा दंब्ला जोंहा बेखौ जों बेयावनो ट्रिटमेन्ट खालामनानै जों बेयावनो फरिखा नायनानै जों बेनि रिजाल्टखौ जों मोनगोन आरो जुदि बेयाव जुदि ट्रिटमेन्टआ जालाब्ला बेखौ आरो दस्रा रिफार खालामनाय बाथ्रा बिथांमोना बुंदों आरो बेखौ गासिबो माने फ्रि अफ कस्ट बेखौ माने बिथांमोना खालामगोन दा गथिखे मोजां बियो जोङो गामि सिङाव जोंनि आइ आफा गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिफ्रा डक्टर नायसननो हाया डक्टरनि खाथियाव जों थांस'नो हाया दा गथिखे दिनै जोंनि जायगायावनो जुदि मोजां डक्टर फैबाय जेब्ला मोजां डिपार्टमेन्टआ जुदि बेयाव फैबायब्ला जों बायदिसिना लोमजा साजा जानाय खर' सानाय मोदोम सानाय मोदोम बुनाय मानाय माने गेस्ट्रिक जानाय बे जेनेबा सुगारफोरनि प्रब्लेम डायबेटिस प्रब्लेम गुजुनाय टिबिफोर एनि काइन्ड अफ प्रब्लेम आरोखि एनि काइन्ड अफ डिजिज दा बेफोरखौ जों बेयाव नायजानो हासै दा गथिखे रायजो राजाफोरखौ जों बयबो खावलायहरो गुरैनो बयबो फैनानै नायजाफै आरो बे जायनाखि माने केम्प खालामबाय बे केम्पआ जाफुंथों आरो बे केम्पखौ जोङो मदद होनायनि थाखाय बे बिटिसि जायनाखि अथ'रिटिखौबो जोङो साबायखर होयो गोदान सरकारनि फैदोंब्लाबो जों गोदान सरकारा दा माने हथात बे प्रग्रामखौ जे बिसोर लोगो मोनफैबाय आरो बेखौ जे सापर्ट खालामबाय बिथांमोना मदद होबाय बेनिफ्राय जों बिथांमोनखौ धन्यबाद होयो आरो रायजो राजा बयखौबो गाबोननि माने माबा फ्रि मेडिकेल केम्प बेयाव फैनानै बाहागो लाफैनाय खावलायबाय आरो गुबुन गुबुन जायगायाव जागोन प्रटेक्ट माने एलएसिआव जागोन बेखौ बिथांमोना बुंदों आरो बे गुबुन जेराव जागोन एलएसिफ्राव बेयावबो बै जायगानि मानसिफ्रा जाहाथे माने बयबो बाहागो लाफायो आं बेखौ दिनै खावलायहरनाय जाबाय खुलुमबाय एक्चुअलि जोंहा बे लेजिस्लेटिभ एसेम्बलि कनस्टिटिउएन्सि वाइज आसामाव गासै 126टा एलएसिनि आन्दाराव आसाम सरकारनि केबिनेटनि डिसिसननि गेजेरजों आरो बे रोखोमैनो बेजों लोब्बा लाखिनानै जोंनि क'क्राझार एलएसिआव जोंनि बर्तमाननि बिटिसि गभर्नमेन्टनि हेफाजाब आरो मददजों जोङो क'क्राझार एलएसिनि एगेन्स्टआव दिनै नैबे माइगं बाथौ फरायसालियाव लेजिस्लेटिभ एसेम्बलि वाइज मेगा हेल्थ केम्पखौ जों फाथिनो थाखाय थामथिम जाबाय गाबोन जासिगोन बे केम्पआ आरो बे केम्पआव मा नायगोन माबायदि जागोन होननानै बुङोबा फंनैसो बुंनांगौ खोथाया जाहैबाय एक्चुअलि सरकारा आसाम सरकार आरो बिटिसि सरकारनि हेफाजाबजों माने बे केम्पखौ मोनथाम फेजआव खालामनाय जागोन फार्स्ट फेजआ जाहैबाय आसलते 17 सेप्टेम्बरनिफ्राय अक्ट'बरनि बिथोराव कनस्टिटिउएन्सि लेभेलाव मोनसे केम्प जानांगौ बे केम्पआव स्क्रिनिं डायग्नोसिस आरो ट्रिटमेन्टनि थाखाय बेबस्था जानांगौ आरो सेकेन्ड फेजआ नभेम्बर मासाव बे रेफारेल लांनानै बेहाय जेखौ ट्रिटमेन्ट होनो हाया बेखौ मेडिकेल कलेजफ्राव रेफारेल लांनानै ट्रिटमेन्ट हैनायनि बेबस्थाखौ लानांगौ आरो थार्ड फेजआव जिखौनाखि आसामनि हस्पिटालफ्राव जों ट्रिटमेन्ट होनो हाया
बेबादि बेमारखौ आसामनि बाहेराव लाइक एप'ल' बा एम्स बा गुबुन गुबुन आसामनि बाहेरानि हस्पिटालाव गिदिर गिदिर बेमारफोरखौ लांनानै ट्रिटमेन्ट हैगोन बे जाहैबाय मोनथाम फेजनि मेगा हेल्थ केम्प आरो बे कमप्लिटलि सरकारनि खरसजों फ्रि अफ कस्ट बे केम्पखौ फाथिनाय जादों एबा ट्रिटमेन्टनि बेबस्थाखौ खालामनाय जादों आरो टारगेट एज ग्रुप हिसाबै नैबे केम्पनि मेन टारगेट ग्रुपा जाहैबाय 0निफ्राय 18 बोसोरसिमनि जिनोखि स्कुल आरो अंगनबादियाव हाबनाय गथ'फोर दङ बिसोरनि थाखाय बेबस्था खालामनाय जादों आरो टटेल 59 डिजिजनि एगेन्स्टै स्क्रिनिं आरो ट्रिटमेन्टआ जागोन गासै आरो बिनि अनगायैबो 18 बोसोरनि गोजौआव बे ओनसोलाव जेसेबांनाखि बे रोखोमनि बेमारफोर दङ बिसोरो नायजाफैनो सिकित्सा खालामजानो हागोन आरो 59 डिजिजनि गोजौआव थांनानै जुदि गुबुन सिनायथि हायैफोर बेमारफोर दंबाबो बिसोरो बेहाय स्पेसियलिस्टफोरनि गेजेरजों नायजाफैनो हागोन दायो बे केम्पआव जोंहा मा बेबस्था सुबिदा दं होनोबा प्रथमावनो जोंहा 10टा स्पेसियलिटि डिपार्टमेन्टनि एक्चुअली जों क'क्राझारा 11टा स्पेसियलिटि लादों सरकारनि निर्देश बादिबा 10टा किन्तु जों मोनसे स्टेप आवगायनानै 11टा स्पेसियलिटि डिपार्टमेन्टनिफ्राय लादों बेनो जाहैबाय रेडिअल'जि बा जायखौ जों आल्ट्रासन'ग्राफि होननानै बुङो बेखौ जों बेहाय इनक्लुड खालामदों खारन जोंनि भितरवा ओनसोलाव सन'ग्राफिनि थाखाय क'क्राझार टाउन मेडिकेल कलेजसिम फैनांगौ जायो खस्थ' मोनो बिनिखायनो जों जा हायो माने आल्ट्रासन'ग्राफिनि बेबस्थाखौबो बेहाय खालामगोन दायो टटेल स्पेसियलिस्टखौ जों बुंनो थाङोबा फार्स्टआवनो कार्डिअल'जिस्ट जोंहा दङ गाबोननि केम्पनि थाखाय गाबोन फुङावनो सफैगोन दायो धुब्रियाव दङ एक्चुअलि लवार आसामाव कार्डिअ आरो निउर'आ गैया होमब्लाबो जों बे केम्पनि थाखाय गुवाहाटीनिफ्राय बेबस्था खालामनानै लाबोनाय जादों कार्डिअल'जि निउर'ल'जि मेडिसिन पेडिट्रिशियान गाइनोक'ल'जि ENT डार्माट'ल'जि आरो अर्थ'पेडिक आइ बेफोर गासैबो स्पेसियलिटि टटेल 10टा स्पेसियलिटिनि थाखाय टटेल जोंहा 18 जन स्पेसियलिस्ट डक्टर थागोन आरो मथा-मथि 30 जन MBBS डक्टर लोगोआव थाफागोन बे डक्टरफोरखौ लानानै जों टटेल मथा-मथि पेशेन्टखौ जों टारगेट खालामदों मथा-मथि 3000 टारगेटजों जों हाबाफारिखौ मावगासिनो दं थाम-थिम खालामगासिनो दङ आरो जोंहा बेजों लोगोसे गुबुन गुबुन स्क्रिनिं केन्सार स्क्रिनिंनि थाखाय जोंहा बेबस्था दङ बेहाय आसाम केन्सार केयार फाउन्डेसननिफ्राय बेहाय लोगो लाफैगोन बिथांमोना केन्सार स्क्रिनिंखौ खालामगोन बेनि अनगायैबो गुबुन गुबुन लाइक पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं डिपार्टमेन्टआ बाहागो लागोन ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टआ पसान अभियाननि जिनिखि हाबाफारि दङ बेखौ बेहाय बाहागो लानानै हाबाफारिखौ मावफैगोन आरो एडुकेसन डिपार्टमेन्टआबो बाहागो लागोन आरो बे रोखोमनि जों प्रग्रामखौ सालायलांनो थाखाय थाम-थिम जाबाय आरो बेजों लोगोसे आरो जोंहा आधार एनरलमेन्ट एन्ड आपडेशननि थाखाय बेहाय बेबस्थाखौ खालामनाय जादों बेखौ डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसनजों सावरायनानै जों बेनि बेबस्थाखौ बेहाय मोनसे दोननाय जादों आधार एनरलमेन्ट गोदानै एनरल खालामनाय बा आपडेशन खालामनायनि थाखायबो बेहाय बेबस्थाया थागोन आरो बेनि अनगायैबो डिसेबिलिटिनि थाखाय बेहाय स्क्रिनिंनि बेबस्था आरो माखासे जिखिनि हायो बेहाय जिखिनि पसिबल जायो बेनि बेबस्थाखौबो खालामनाय जागोन आरो हेल्थ सार्भिसनि खेथ्रआव बुंनो थाङोबा जोंहा बे स्पेसियलिस्ट डक्टरनि अनगायैबो बाखि मेलेरिया टिबि केन्सार आरो बिदि रोखोमनि गुबुन गुबुन लेप्रसि गुबुन गुबुन बेमारनि स्क्रिनिंआ बेहाय थागोन जोंहा गासिबो स्क्रिनिंआ जाजोबगोन आरो बिनि अनगायैबो लेबरेटरि सार्भिसखौ जोङो बेहाय सिभिल हस्पिटाल लेभेलाव जों जेसेबां लेबरेटरि इनभेस्टिगेसनखौ खालामो बेनि बेबस्थाखौ गाबोननि थाखाय जों बेहायनो सेटआप खालामबाय गासैबो लेबरेटरि ब्लाड टेस्टनिफ्राय आरम्भ खालामनानै गासैबो लेबरेटरि इनभेस्टिगेसना बेहायनो जोंहा थागोन आरो लोगोसे डायग्नोस्टिकनि खेथ्रआव आं बुंबाय ECGनि बेबस्थाया थागोन बेहाय जोंहा ECG सार्भिस थागोन आरो आल्ट्रासन'ग्राफिनि बेबस्थाया थागोन आरो बेजों लोगोसे आरो फंसे खोथा बुंबावनो हास्थायो जे जिहेतु जोंहा गभर्नमेन्टनि इन्सट्राक्सन बादियै टारगेट एज ग्रुपआ जिहेतु 0निफ्राय 18 इयार्स बे 0निफ्राय 18 इयार्सनि गथ'फोरखौ जों सरकारि खरसनि गेजेरजों सरकारनि गारिजों जों स्कुलफोरनिफ्राय गाबोन लानानै फैगोन आरो बेहाय स्क्रिनिं आरो ट्रिटमेन्टनि बेबस्थाखौ खालामगोन आरो दोनहैफिननायनि दायित्वखौबो सरकारानो लागोन गाबोन बिसोरखौ माने बेहाय केम्पआव फैखांनानै दोनहैफिननायनि दायित्वखौ बेनि थाखाय जों ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआ जोंखौ सहाय खालामबाय बास आरो गुबुन गुबुन गारि हरनायनि गेजेरजों लोगोसे एडुकेसन डिपार्टमेन्टआ गथ'फोरखौ लाबोनाय आरो बेहाय गासैबो सिकित्सा खालामनाय आरो लांफिननायनि दायित्वखौ एडुकेसन डिपार्टमेन्टआ लाबाय बिसोरो सहाय खालामबाय आरो ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि अंगनबादि वार्कार सुपारभाइजार बिथांमोनाबो दायित्वखौ लाबाय बिनि थाखाय बिथांमोनखौबो गासैखौबो धन्यबाद होदों आरो आंनि
क'क्राझार डिस्ट्रिक्टनि डिस्ट्रिक्ट प्रग्राम मेनेजार हिसाबै हांख्रायनाया रायजो राजाफोरखौ हांख्रायनाया बेनोदि बेबादि बेबस्थाखौ हयथ' भारत सरकारनि गेजेराव सरकारि भावे बे रोखोम केम्पआ हयथ' बेनो प्रथम नैबे फेसआनो प्रथम कारण भारत सरकारनि आन्दाराव कुनु लेजिस्लेटिभ एसेम्बलि बा लकसभा कन्स्टिटुवेन्सिनि आन्दाराव बे रोखोमनि प्रग्राम कुनु दिन जाफेराखै हेल्थ केम्पआ बहुत जायो स्पेसियलिस्टफोरखौ लांनानै हेल्थ केम्प खालामो फाथियो बहुत जायो किन्तु बे रोखोमनि पेसेन्टखौ डाइरेक्टलि सरकारि खरसजों सरकारि गारिजों लाबोनानै ट्रिटमेन्ट होनानै न'आव दोनहैफिनलायनायनि बेबस्थाया दिनैसिम भारत सरकाराव जेरावबो जायाखै बेनिखायनो बे खारनाव जोङो नैबे क'क्राझार LACनि थागिबि हिसाबै जोङो BTC सरकार आरो आसाम सरकारखौ धन्यबाद होनांगोन जोङो गाबोननि दिनाव बे रोखोमनि जोंनियाव लवार आसामाव गैयि स्पेसियलिस्ट डक्टरखौ लानानै जोङो गावखौ नायजानो थाखाय सुबिदाखौ मोनगोन जेरै कार्डियोलजिस्ट आरो निउर'लजिस्टआ जोंनि लवार आसामावनो गैया गुवाहाटीयावल' एसेल' दङ आसामावनो खम बेनि गेजेराव गुवाहाटीयावल' एसेल' दङ आरो डिब्रुगड़आव दङ आसामाव बे मोननै टाउनावल' दङ